बड'लेण्डआ बांलादेश जानो थांगासिनो दङ, बड'लेण्डआ दब्रि बायदि जानो थांगासिनो दङ। दा मानसिफ्रा साननो हागौ आरो मारै जाथावथाव बड'लेण्डआ बोरै दब्रि जानो थांदों, बोरै बांलादेश जानो हागौ। दा नाय, देग्लाय 2025 मायथाइया बिपिएफनि गोदान सरकार, बे बोसोरनिफ्रायनो बर' हारियाव सनि नांनो हमदों। दा गुबै खोथाया जाहैबाय देग्लायनि बिटिसिनि इलेक्शनावहाय बांलादेशी बे बांगालफ्रा गासै 80% बिपिएफनो भट होदों आरो बेवहाय मोननैसो जाहोनफोर दङ आं खोन्थानि। हाग्रामा महिलारी बिथाङा बिटिसिनि टाइसन हुसेननि दैदेननाय एबिएमसु आरो मोनसेया जाहैबाय उलमा काउन्सिलनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनानै मिटिं खालामनानै डाइरेक्ट बुंखादों देग्लाय नोंथांमोना बिपिएफनो भट होनांगौ, देरहासार खालामनांगौ। ओमफ्राय बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गासै 1,15,000 बिघा बै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि खासलेण्ड, ग्रेजिं लेण्ड बैफोर हायावहाय बांगालफोरनो न' लुनानै होगोन आरो रावबो बै बांगालफोरखौ इभेक्सन खालामा, माने होखारनाय जानाय नङा, माने उच्छेद खालामनाय नङा होननानै हाग्रामाया प्रतिश्रुति होदों। आरो लोगोसे बै बांगालफोरनिफ्राय बिटिसिआव प्रथम गिबि खेबनि थाखाय 7 बिजाथि थिखोदोंमोन, बेनि गेजेरावहाय 4आ देरहानानै फैदों। बिटिसि एकर्ड जानायनिफ्राय फार्स्ट माने गिबि खेब जारिमिन सोरजिबाय जे जोंनि काउन्सिलावहाय 6 सिडिउलावहाय बे बांगालफोराबो 4 गाहाम एमसिएलए देरहानाया। बे जोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथावना बाथ्रा आरो साननो गोनां बाथ्रा जानानै फैबाय। दिनै हाग्रामा महिलारी बिथांमोना गावनि पलिटिकेल केरियारनि थाखाय, गावनि खेमतानि थाखाय दिनै हारिखौ ओरैबायदि मोनसे अलखदाव हाखराव गारनानै दोनहैबाय। दा बेखौ सोर रायदावगोन? जाय जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गासै 4 लाख बिघा हायावहाय उच्छेद जानांगौ होननानै सासे बेक्तियाहाय गुवाहाटी हाइकर्टआव अलरेडि केस होनानै दोनखादोंमोन। दा केस होना दोनसेयावबो दिनै हाग्रामा महिलारी बिथाङा बिटिसिनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव रायजो जाबाय थानाय जोंनि बांगालफोरखौ, बांलादेशी बांगालफोरखौ उच्छेद खालामनाय जानाय नङा होननानै दुब होनानै दोनदों। बे जोंनि हारिनि थाखाय सहायथाव नङा। दिनै बांगालफ्रा जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव जुदि 1,15,000 बिघा हायावहाय जुदि बिथांमोना संसार जाफैयोबा, रायजो जाफैयोबा, जोंनि बर' हारिनि इयुननि फिउचाराव अबेयाव? जोबोद साननो गोनां जानानै फैबाय। जाय हाखौ लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आलादा न'खर दानायनि सिमां सुजुनानै आन्दलन खालामदोंमोन आरो बे आन्दलनावहाय बर'निफ्राय खमैबो 5,000 जोंनि जोहोलाव जोहोलावजोफ्रा मुंख्लं जानानै जे बड'लेण्ड दाफुंनांगौ होननानै सिमां नुहरदोंमोन। जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ बर' हारिनि रैखा कवच होननानै जायखौ जों बुङो, दिनै बे हाखौनो दिनै हाग्रामा महिलारी बिथांनि सरकारा बांगालफोरनो हगारना होनो थांगासिनो दङ। एसे दुखुनांथाव। दा आं खावलायो, आं सानो दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव गावसोरखौनो टप मोस्ट इन्टेलेक्चुयेल बुंनानै लाग्रा दावराव देख्रेब नार्जारी सारमोन, अमर सिं ब्रह्म बिथांमोननि टीमा जिहेतु बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च दानानै जि बर' हारिनि थामोनथानि थाखाय जि बुंबोबाय थादोंमोन, आवाज होबोबाय थादोंमोन, आन्दलन खालामबोबाय थादोंमोन, मोनसे समावहाय दिनै बिथांमोना बे इस्युखौ लानानै सिरियै दलरै जुदि जिरायना थायोब्ला बेखौ जों रायजो राजाफ्रा सह्य खालामनो हानाय नङा। दिनै दावराव देख्रेब नार्जारी सारमोन, अमर सिं ब्रह्म सार बिथांमोना बेनि थाखाय जेरैखि जाया राहा लाथारनांगौ होननानै आं सानो। नङाब्ला किन्तु बिथांमोना किन्तु दायित्व लायाब्ला किन्तु हारिया गाबोन खैफोदाव।
दिनै रायजो राजा नोंथांमोना दिनै दावराव देख्रेब नार्जारिमोन, अमर सिंह ब्रह्म बिथांमोननि सायाव नोजोर होनांगौनि गोनांथि दं। मानोना बिथांमोना बर'नि इन्टेलेक्सुयेल।